दिनै जोंहा क'क्राझार केडिसिनि थाखाय जोंहा मोनसे गोजोनथाव खौरां जोङो 75 बोसोर जाबाय 75 बोसोर जाबाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना आरो बेखौनो जोङो दिनैनिफ्राय जोङो फालिनो नाजादों। बावहाय जोंहा फुंनि समाव जोङो मानगोनां बिथां बिन'द ब्रह्म सारनि मुर्तियाव जोङो बिबार बावबाय आरो बिबार बावनायनि उनाव जोङो केडिसिया जेन जिमनि थाखाय जोङो मोनसे आसनि मोनदोंमोन। बे आसनिखौ जोंहा मानगोनां बर' समाजनि आफादगिरि बिन'द बसुमतारी सारा बेखेवना होबाय। एसे आवगाय जों फ्लेग हस्टिं खालामबाय, लासै लासैनो जोङो काबादि, भलिबल आरो एथलेटिक्सखौ जोङो अपेनिं खालामसै आरो बेवहायनो जोङो जोंनि फैबाय थानाय समाव जे फिउचार जेनेरेसन आवगायाव थांनाय जोंनि जाय बिथांमोना क'क्राझारनि थाखाय गेलेनानै नाम खालामबाय आरो फैबाय थानाय समावबो जोंनि क'क्राझारनिफ्राय आरो मोजाङै आसामनि जानानै जाहाथे साफा मुंदांखा गेलेगिरि दिरुननो हायो जों बेखौनो सेस्था खालामदों। आरो बेनि थाखाय जोङो 22 तारिखआव क'क्राझार डिस्ट्रिक्टआ जिहेतु 75 बोसोर जाबाय 75 बोसोर जाबाय बे बोसोराव जोङो सावरायमेल खुंगोन आरो बे सावरायमेलाव जोङो बयखौबो जोंनि आवगायनि गेलेगिरि दानि गेलेबाय थानाय आरो समाजनि मानसिफोरखौ जोङो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि खेला गेलेगिरिफोरखौ बिथांमोनखौ खावलायबाय जेन बेवहाय बयबो पार्टिसिपेट खालामो। क'क्राझार गेलेमु आफाद होनबा खोब नाम दङ, आसामावनो नाम दङ, जायनि थाखाय बेनिफ्रायनो हलिचरन नार्जारी, दुर्गा बर' आरो गोबां अर्पना नार्जारी बिथांमोनाबो जोनोम जादोंमोन। मा बुंगोन दिनैनि तारिखआव मा बुंगोन? आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो। जेरै प्रदीप ब्रह्म दाया माने इन्डियानि केप्टेन जानो हादोंमोन, थिग बेबादिनो जोंहा हलिचरनमोन फैबाय, जोंहा दुर्गामोन फैबाय, अर्पनामोन फैबाय आरो बेबादिनो फैबाय थाथों। गोबां प्लेयार गेलेनानै जोंहा गभर्नमेन्ट जब मोननो हाबाय, साख्रि मोननो हाबाय आरो संसारा मोजाङै जानो हाबाय। फैबाय थानाय समावबो जोंनि फिउचार जेनेरेसना उन्दै जोंनि फिसाफ्रा जोंनि फिसौफ्रा जाहाथे मोजाङै साफा मोजां प्लेयार जायो आं बेखौनो खावलायनाय जाबाय।